इउपिएलनिबा गोदै गोदै माबा मोनसे दाय जादों भाइरेल जादों इउपिएलनि मानसिफ्रा माथो जेबो निउसआनो ओंखारा दा अब्ला नोंथांमोना थोंजोङै बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि निउस चेनेल बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि निउस चेनेल होननानै बुंना लानो मानो लाजिखो? ओमफ्राय बे नोंसिनि बड'लेण्ड बुब्लियाव बे हाग्रामा सारखौ उदैयाव अन्थाइ जानायखौ दा जेन'बा ससियेल मिडियायाव नोंसिनि बे निउस चेनेलनिफ्राय फेसबुक पेजाव माने बिराद भाइरेल गोसारदों आरोना माने 19 बोसोर रायजो राजा जों अलरेडि निउसआव फोसावफिनबाय नोंथाङा नायबानो जाबाय। रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय फाब नांदों स' फाब नांदों होननानै बिदि फोसावदों। बिदिथ' फोसावाखै बियो बाय मिस्टेक बै कपि पेस्ट खालामनायाव थांदों बियो। लिराबा बे बोरै थाम्बनेइलाव फैखो बियो? कपि पेस्ट होननायखौ नोंथाङा मिथिखायो दा एसे ना बैखौ माने बेलेग पेजनिफ्राय कपि खालामदोंमोन। कपि खालामनानै बैखौ जेब्ला पेस्ट खालामदों बेयाव डाइरेक्ट बै जायबा एडिटर बियो बिदि माबा खालामदों। बिनि थाखाय जों अलरेडि दायो निमाहा बिनाय पस्टबो होबाय निउसबो होबाय। नोंसोर बाय मिस्टेक जादों नालाय बेयो। नोंसोर माबायाव फकासाव फैनानै क्लियारफिकेसन होनांगोन दै बे खोथाखौ खिन्थु जों बिपिएफ हिसाबै सहायनो हायाखै आरो इजि लायाखै। जों होबाय गोरलै दासो गोरलै नायबानो जाबाय दासान नोंथाङा। थारमाने सनमान दंना हाग्रामा सारा नोङो जोंबो जोंनि नोंथांनिल' नङा गासैबो बर' हारिनिनो सासे बिथाङा गेदेमा। औ बेखौ जों मिथिगौ माने बेखौ माने सुजुगिरि सासे गथ'आ कपि खालामदोंमोन कपि खालामनानै ओमफ्राय पेज बै फटकनि सायाव पेस्ट खालाम माने दा जेन'बा बे नोंसोरबोथ' मिथियोना माने नेथाया नेथा औ ओरैनो दा मा जानो नागिरदों बोथोरा रिजनेल पलिटिक्सखौ फोथांनानै लाखिनांगौ सार्थ'आवसो खामानि मावनांगौ मिथिबाय। जोङो बेजोंबा बैजों बे बखिलायनायनि फोथांनाय माने जोंनिया जि मोनो बेखौ फोसावनांगौ बेयो जोंनि माबा खिन्थु बैयो कपि खालामनायावहा गासिबो कपि जादों नालाय औ बेयाव पेस्ट खालामनायाव गासिबो थालांजोबदों आरो बेखिनि बुस्थुआ। अननानै बेयाव बाहाय मिस्टेक जादों नोंसोरो मिडियाया जाहैबाय पाब्लिकनि बिराद मोनसे सैथोथा खौरांखौ नोंसोरो पाब्लिकनि थाखाय फोसावदो माने बे वान साइड पलिटिक्सनि खोथाखौल' सोरखौबा बाख्नायनानै बुंनाय मानाय बेखौ दा खालाम ओमफ्राय सोरनिबा लिडारनि साजेसनाव निउसखौ सालायनो नाङा मिथिबाय। साजेसन नङा सोरबा लिडारा मा बुङो बेखौनो जों फोरमायना होनांगौ जायोना जों आरो एक्सट्रा बानायनो हायाना। बाथ्राया बिसो हाग्रामा सारा जि बुङो बेखौ जोङो देखा देखि बुंनानै होनांगोन। नोंसोरो ओरैबायदि सुर लानानै बुंलायथारो बिपिएफनि मानसिफोरखौ बखिबा बे राकेसाथ' नंगौ सैथोखौनो बुंदों नोंथांमोनहा थारैनो सैथोखौनो खोनादों होनलायथारो। एकदम जागोन दे होमबा न' आं बिदिखौ माबा नायबाय थादों आं माने माबाखौ बे मिस्टेक जानायफोरखौ माबा खालामदों। बिराद गिदिर इसु जागोन बाबु मिथिबाय बेखौ आरो सेकेन्ड टाइम बिदि दा खालाम बेमाराव थानाय मानसिफोरखौ जों इसोरनाव प्रेयारसो खालामनांगौ। जायखि आरो लेभेलावनो जा बेमाराव गैया होननानैसो जोंखौ बुंहरबायना। दा थांनानै थानायावबो बखि जायो हाग्रामा सारा बेमार जाबाबो बखि जायोब्ला बेथ' सुबुंनि मोनसे धोरोम जानो हायाना पलिटिक्सखौ गारनानैबाबो जोङो मानसिनि जागोन दे बिपद समाव नोंथांनि बिदि बुंनाया बुङो गासैबो सैथोआनो। सेकेन्ड टाइम बिदि दा खालाम दे। आबाद फोथारनिफ्राय बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो लोगो नोंथांमोनजों लोगोसे बिटिसि हालामनि साफ्रोमबो नागरिक नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बे बुब्लियाव आं बुंनो लादों जोंहा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां बा हठात सोलिफु समनि बिपिएफनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि देहाखौ लानानै माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनाय बे बाथ्रानि सायाव आं नोंथांमोननो फोरमायनो लादों। दिनै जायखौ बि बोथोर दलाय बिद्द बिटिआर बिथांमोना इउपिएलनि आइटि सेलनि होननानै गावसोरखौनो गोग्गाना लाग्रा बिथांमोनहा लिरनाय लेखायै दिनै बड'लेण्ड बुब्लि चेनेलाबो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 19 बोसोराव रायजोफोरखौ थगाय जानायनि थाखाय फाब नांनानै उदैयाव अन्थाइ जाजाबाय बेबायदि लिरदों। नाथाय खैफोदनि समावबो मोनसे मिडिया चेनेल जालायनानै बिथांमोनाव नलेज गैया नामा? जोंनि बर'नि आगोमा दैदेनगिरि बिथांमोनखौ जे मान होनांगौ सनमान होनांगौ बेफोरनि सायाव बिथांमोना नलेज गैया नामा? बिथांमोना बरन्स बुंबावदोंसो मालाय लिरनायजों लिरफाबावदोंसो 19 बोसोर
बिथाङा रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय उदैयाव अन्थाइ जाजाबाय। That means एसे साव होनाय टाइपै माने बिथांनाव बेबायदि सावा नांथारनांगौ बा नांनाया मोजां जादों बेबायदि अनुभब लानानै बेबायदि साननाय लानानै बेबायदि इन्टेनसन लाना गोसो लानानै बिथांमोना बेखौ लिरदों। दा बेयावहाय BPFनि माखासे सापर्टार बिथांमोनहाबो बा BTCनि माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरा बा बर'जों लोगोसे गुबुन हारिनि जाय हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोनो बिथांमोनहाबो दिनै बे फेसबुक पस्टनि सायाव रावबो गोजोननाय मोनाखै आरो दिनै बेखौ लानानैनो कन्टेक्ट खालामलायनायनि गेजेरजों दिनै माखासे बड'लेण्ड बुब्लिमोन बायदि चेनेला निमाहा बिदों बाय मिस्टेकलि थांदों होननानै बुंदों। दा बे बुब्लियाव बिथांमोनहा जुदि मिडियानि सायाव एसेबां नलेज दंब्ला गावसोरखौनो निउस चेनेल होननानै लाग्राब्ला मालाय लिरनायखौ मानो कपि पेस्ट खालामखो बाय? मानो कपि पेस्ट खालामखो? आरो जाय दलाय बिद्द बिटिआर बि बोथोर बे फेसबुक पेजखौ जों सिगाङावनो डाउट दंखायोमोन। बेवहाय जेब्लायबो खायसे बै मिडिया फोथाराव निउस कभारेजनि थाखाय ओंखारबाय थाग्राफोर नङाबा बेखौ सोर सामलायनो? बै सोरबा बे मिडिया फिल्डआव ओंखारबाय थाग्रा सासे सानै सोरबा खाबु फलानफोर गैयाब्ला बे बि बोथोर दलाय बिद्द बिटिआर फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे इसिङारि खौरांफोरा माबोरै नुजाबाय थायो? जोंहा गोबां डाउट दंखायोमोन। दा रायजोफोर नोंथांमोनहाबो मोनथिखाबाय जानांगौ, जों थोंजोङै बुङा, नाथाय सानबेसे बेबायदि सलायखुमानो? नोंथांमोननि प्रफाइल लक खालामनाया बेसे गोबाव लगैनो थानो? आनलक खालामनो जोंनो सम नाङा। खिन्थु एक्चुअलि जों सिङाव मोनथिखायो, जों बुंफ्लङा, बेखौ आरो बुंनांगौ होननानैबो साना। दिनै बड'लेण्ड बुब्लि चेनेला मा होननानै बुंदों? जों रायजोनि जानानै खामानि मावनांगौनो आरो जेराव लिडारफोर बुङो बेखौ जोङो पाब्लिश खालामनांगौ होननानै बुंदों। बुङो थिगखौनो बुंबाय दे, नाथाय नोंथांमोना इउपिएलनि थाखायब्ला गोदै BPFनि थाखायबा गोखा जेरावहाय माबा मोनसे BPFनि गाज्रि क्लु मोननाय बायदि मोनब्ला बेखौनो माने थाव फुनदेरनानै सुनु पाउडार लगायदेरनानै बाथ्रा बुंग्रा बे बड'लेण्ड बुब्लि चेनेल बड'लेण्ड रादाबानो नङा होमबा? हा? इउपिएलनिबा गोदै माबा मोनसे दाय जादों, भाइरेल जादों इउपिएलनि मानसिफ्रा, माथो जेबो निउसआनो ओंखारा। दा अब्ला नोंथांमोना थोंजोङै बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि निउस चेनेल, बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि निउस चेनेल होननानै बुंना लानो मानो लाजिखो? नंगौखौ बुंबानो जाबायना। सोरबा मोनथियै दं, नंगौखौ बुं, मोनथिबाय? चेनेलाव मावनो नालाय रायजोनि थाखाय मावनो नालाय रायजोनि खामानि माव। मा नंबां जबां इउपिएलनिबा मोजां बुंबाय, BPFनिबा गाज्रि बुंबाय। आरो बर'नस इउपिएलआ दिनैसिम 5 बोसोर सरखार सालायनायाव जेबो रायजोनि थाखाय मोजां खामानिखौनो मावनो हायाखै। बेखौ मानो मावाखै होननानै बुङाखै? BPFआ थांनाय 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै, जिर'निफ्राय दिनै बेबायदि बेबस्था बेबायदि अबस्थासिम लाबोनो हादों। अब्ला BPFआ मा मावाखै? आरो मावबावगोन, अनेक मावबावगोन। नोंसिनि प्रमद बर' बायदि हाग्रामा महिलारि बिथाङा गांगा थेफा नङा। नोंसिनि प्रमद बर', फेरेंगा, राकेश बिसोर गांगा थेफा गोहो गोलोन्दां। जेबो गोहो बोलोआनो गैया, खिन्थु खुगायाव बा जा गिदिर थोद लाजिनो रोङोना रोङालै नोंसोर? आंथ' सानो नोंसोर मानसि हारिनि बे मानसि जादावनो गोलैया खोमासो सानो आङो, मिथिबाय? दा बिसोरजोंनो नोंसोर बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब बे चेनेलाबो बे गांगा थेफाफोरजों थांफानानै गांगा थेफाफोर बायदि जागोन ना जाया? हो? आरो बाय मिस्टेकलि होननाय लोगो हा? बाय मिस्टेक लिरफ्लांबाय दे, कपि पेस्टआ बोरै जाखो बाय? हा? नों चेनेल जानानै मालायनि कपिखौ खालामनानै नों मानो बेवहाय टाइपिं खालामफिनासै? मानो लिरस्लायफिनासै? सुजुगिरिनि भुल जाबाय। खिन्थु बेयावथ' एडिटर इन चिफआसो दाय जायो नङा होमबा? बुब्लियाव एडिटर इन चिफआ सोर? राकेश रामसियारि। डाइरेक्टरा सोर? राजिब ब्रह्म ना मा बसुमतारि? आं मिथिया राजिब नोंनि टाइटेलखौ, मिथिबाय? खिन्थु दायाथ' टटेलि नोंसिनि सायावसो ना। सुजुगिरिया सुजुबाय, बेखौ नायफामफिननांगौनि दायथ'आ नोंसिनियाव दंना। बे दाया नोंसोरनि। आरो कपि पेस्ट बोरैहाय जाखो? बोरैहाय डाइरेक्ट थोंजोङै कपि पेस्ट खालामनानै मोनसे चेनेला बबेबा सोरबा फेसबुक इउजारनिफ्राय डाइरेक्ट कपि पेस्ट खालामनानै नोङो नोंनि चेनेलाव दामनो हायो? बिदिथ' दामनो हायाना, नोंथ' नायफामनांगौ।
आरो बे बोरै नोंसोर दलाय बिद्द बिटिआर बि बोथोर बोरै बेबायदि मोनबाय थायो बेबायदि क्लुखौ आंथ' मोनथिजोबगौ ना बाय नोंसोर प्रफाइल लक होखो मा जाखो हा मा जाखो नोंसोर टीमनि गेजेरजों सलाय दा सलाय सोरबा बेक्ति सलाय खिन्थु नोंसोरनि नाजानायावनोथ' जायोना बे माबा बोरै मोननो बाय हा बोरै मोननो अरे भाई राकेशखौथ' सोर दम होदों सोर दम होआखै जोंथ' मोनथिया बे फेसबुक पस्ट होनानै दम होजाबाय बाय मिस्टेकलि थांनायाव बिराद दम होबाय आंखौ सातजारला खालामबाय सुखुयि खालामबाय बिदि दा खालामसै होनलायदों अरे बाबा नङिखौ नंगौ होनबाय थाबा माविखौ मावबाय होनबाय थायोबा सोरबा गांगा थेफाफोरजों लोगो जाबाय थायोबा सोरबा जनसाधारनाबो सुखुवाथ' नोंसोरनि चेनेलाव मानो भिउस जायाबाय इउसुवेलनि होनबाथाय ओरै स्क्रल आपल' खालामलाङो भिउसआनो गैया मानो जायाबाय नोंसोर बुजिदों बिनि ओंथिखौ नोंसोरखौ रायजो राजाफोरा सापर्ट खालामला अनसायला मानो नोंसोर नंगौ निउसखौ होआ नंगुबै खौरांखौ नोंसोर फोसावा जायनि फलाव नोंसोरनि इउसुवेलनि निउस होनबाथाय भिउस जाया नायजाया गनायजाया बिसोर थगायोलै थगायनासो बाथ्रा बुङो होननानै दा नोंसोर दावहानि मानि होदों बेखौ हादरनि हिसाबै दा दिनै हादराव मा जागोन मा जाया बेफोरखौ एसे नायदों बेयाव भिउस जादों खिन्थु इउसुवेलनि होनबा नोंसोरनि निउसखौ रावबो नाया आरो बेबायदि गोसो दालाबाय था आरो दलाय बिद्द बिटिआर बि बोथोर नोंसोरखौबो सिनायै रावबो गैया स' नोंसोर गावसोरखौ अहंकार देखायनानै लाब गैया मिथिबाय अहंकार देखायनानै लाब गैया मिथिबाय बुंबा बांद्राय बुंदों सानगोन नोंसिनि लकखौ खेवनो सेकेन्डबो नाङालै बाबामोन सेकेन्डबो नाङा दिनै जायगायाव थानानै जायगायाव मिसेल बहायनानै बबेबा खोलिहरनो हायोबा नोंनालाय फेसबुक एकाउन्टसो माखौ बि बोथोर दलाय बिद्द बिटिआर लाफ्लालायदों ओइ ला सिं मा क्वालिटि दं नोंसिनावलाय हो मा क्वालिटि दं ला सिं सार्टिफिकेटआ दंबाबो रंजा क्वालिटिखौ नाङा दे बायनानैबाबो ला नोंसोर सार्टिफिकेट क्वालिटि सिमथ' दाथां नोंसोरो क्वालिटिनि बाथ्राखौ गोजानाव दोनहरथार ला सिं लाजिनांगौ आरो बे लाजिनायनिफ्राय सोलों आरो दिनै नोंथांमोनखौ हाजासे साव होगोन जाय गेदेमाफोरखौ नोंथांमोना बेबायदि बानसावदों नोंथांमोनखौ दिनै रायजो राजाफोरा हाजासे साव होगोन आरो जानांगौ नोंसिनावनो उदै गंसे मानि अन्थाइ जा आरो मा जायो बे नोंसोरनि खाफाल जुदि नोंसोरनि गोरोन्थि होननानै साननानै लादोंब्ला नोंथांमोना इसोरनि खाथियाव आरज गाब बे गोरोन्थिनिफ्राय जोंखौ निमाहा होदो आफा आनान गसाइ होननानै इसोरा निमाहा होयोब्ला इसोरनि खोथा मानोना गासिबो इसोरनि आखायावसो स' नोंथांमोना अन्थाइ जानानै अन्थाइ अपारेसन खालामनायावनो रुंसारि जायोब्ला जोंहाबोथ' सानै मानि एफा मोजां निउस एडिटर इन चिफ रिपर्टार निउस रिडार एंकर गासिबो गोमाजोबगोन ना जोंहा बेसेबां खहा जागोन होनबाना आरो सानै बर' लाइमोन जिउ खहा जानाय जागोन बेखायनो इसोरनि खाथियाव आरज गाब जाहाथे इसोरा निमाहा होयो आरो नोंथांमोननि गोग्गो आरो गोलाव जिउमानि थाखाय इसोरा नोंथांमोननो बोर सारस्रियो बेखिनिखौ आं आफा आनान गसाइनिसिम सिन्थिनायजों लोगोसे मिजिं थिहरबाय लोगोसे दुब्लिबारिनि बयनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम बावहरनायजों लोगोसे दिनैसिमबो बिपिएफ दोलोआव जाय गोमजोर आरो थाजोर अराय सम बिपिएफखौ देरहासार होनो होननानै गसंथानानै दं।